गासैनिबो फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिहरबाय। आं बहा थांनायदो नोंथांमोना जानो हागो मिन्थिखाबाय। दिनै 7 फेब्रुवारि 2020 मायथाइ क'क्राझारनि जांख्रिथाय फोथाराव थांगासिनो दङ भारतनि प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी बिथां, नखर मन्त्री अमित शाह, आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सनोवाल, फाइनेन्स मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना फैगोन। बिथांमोनखौ बरायनाय जागोन। बर'नि जा थामथि गोरोबथा जानानै थांबाय 27 जानुवारि खालि 2020 मायथाइनि बे थांखिनो बिथांमोनखौ दिनै क'क्राझारनि जांख्रिथाय फोथाराव बरायगोन। जोबोर खुसि मोनदों। बेयाव आंबो थांनो नागिरदों। गासैबो बाहागो लाहै। बे जों बर' हारिनि थाखाय मोनसे देरहासार सान जानानै थाथों। भारतनि प्रधानमन्त्री बिथाङाबो नुफैनानै बर'फोरखौ लोब लोब बर'फोरखौ नुफैनानै जाहाथे जोबोर मोजां मोनो। मिटिङाव बेसेबां मानसि जायो बेसेबां मानसि जाया बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन। नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्लानोसो मिथिगोन। गासैबो मिटिङाव थानाय गारि गोजा मदिखौ नायनो। वाव, जि लाइन बेनिफ्रायनो बासुगावनिफ्रायनो लाइन आरो खाथिलागै मोनहैबावबा थैबायदि ए भगबान जालाय।